Ndfb नि जिखिनि केसफोर दङ जोंहा जे 4203निनो रिहेबिलिटेसन होनाय जाबाय 678 बाखि दङ गिबि मन्थ्रिया बुंदों जे डिसेम्बरनि गेजेराव फाइनान्सआ क्लियार खालामनानै बिसोरनि एकाउन्टआव फैसाया हाबगोन बे जोबगोन बिनि उनाव केस उइथड्रयेल दासिम जिखिनि केस उइथड्र खालामनाय जाबाय 200 नि बारा एनादार माने एक्सेप्ट माने सिरियास टु सिरियास हाइनेस क्राइमनि बादै बिनि सायावबो बिबेचना जागोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों 21 तारिखआव बाखि जेसेबां Ndfb रिलेटेड केस दङ थाना आरो SP निफ्राय रिपर्ट लानानै FR खालामनायनि गेजेरजों बा बेखौ स्र' खालामनायनि गेजेरजों सरकारि माने पाब्लिक प्रसिकिउटर होनानै बेखौ उइथड्र खालामनायनि प्रक्रियाखौ स्पिड आप खालामनांगौ होननानै गिबि मन्थ्रिया माने अर्डार होदों आरो बेखायनो स्पेशल ब्रान्च लेभेलाव होम डिपार्टमेन्ट स्टेट लेभेलाव बे खामानिया सोलिगासिनो Ndfb नि जिखिनि केसफोर दङ जोंहा जे 4203निनो रिहेबिलिटेसन होनाय जाबाय 678 बाखि दङ गिबि मन्थ्रिया बुंदों जे डिसेम्बरनि गेजेराव फाइनान्सआ क्लियार खालामनानै बिसोरनि एकाउन्टआव फैसाया हाबगोन बे जोबगोन बिनि उनाव केस उइथड्रयेल दासिम जिखिनि केस उइथड्र खालामनाय जाबाय 200 नि बारा एनादार माने एक्सेप्ट माने सिरियास टु सिरियास हाइनेस क्राइमनि बादै बिनि सायावबो बिबेचना जागोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों 21 तारिखआव बाखि जेसेबां Ndfb रिलेटेड केस दङ थाना आरो SP निफ्राय रिपर्ट लानानै FR खालामनायनि गेजेरजों बा बेखौ स्र' खालामनायनि गेजेरजों सरकारि माने पाब्लिक प्रसिकिउटर होनानै बेखौ उइथड्र खालामनायनि प्रक्रियाखौ स्पिड आप खालामनांगौ होननानै गिबि मन्थ्रिया माने अर्डार होदों आरो बेखायनो स्पेशल ब्रान्च लेभेलाव होम डिपार्टमेन्ट स्टेट लेभेलाव बे खामानिया सोलिगासिनो Ndfb नि जिखिनि केसफोर दङ जोंहा जे 4203निनो रिहेबिलिटेसन होनाय जाबाय 678 बाखि दङ गिबि मन्थ्रिया बुंदों जे डिसेम्बरनि गेजेराव फाइनान्सआ क्लियार खालामनानै बिसोरनि एकाउन्टआव फैसाया हाबगोन बे जोबगोन बिनि उनाव केस उइथड्रयेल दासिम जिखिनि केस उइथड्र खालामनाय जाबाय 200 नि बारा एनादार माने एक्सेप्ट माने सिरियास टु सिरियास हाइनेस क्राइमनि बादै बिनि सायावबो बिबेचना जागोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों 21 तारिखआव बाखि जेसेबां Ndfb रिलेटेड केस दङ थाना आरो SP निफ्राय रिपर्ट लानानै FR खालामनायनि गेजेरजों बा बेखौ स्र' खालामनायनि गेजेरजों सरकारि माने पाब्लिक प्रसिकिउटर होनानै बेखौ उइथड्र खालामनायनि प्रक्रियाखौ स्पिड आप खालामनांगौ होननानै गिबि मन्थ्रिया माने अर्डार होदों आरो बेखायनो स्पेशल ब्रान्च लेभेलाव होम डिपार्टमेन्ट स्टेट लेभेलाव बे खामानिया सोलिगासिनो